दा थंगरं बदलनि आदं फानो थंगरं बदलनो तरजायावै द फानो तरजगै साखामिया गलायजा CPM नि बदलनि आदंनो चुबाका तिप्रामथा ঊনকোটি डिस्ट्रिक्ट कुमार घाट सब डिविजन नरेंद्र रियांग पारानी त्रिपुरा मथानी आदंग केबेंनाय बदल CPIM नि खरकसा आदं दशरथ देबबर्मा थांनाय सालो आतमसा स्ट्रोक अंगै सा खामिया बिसनाव गलायजाकनो थांगै नायलेख्या तैनो खुंगो नांकुकमानि मानि खनै तै रांमारि याफारि चुबाखा जों त्रिपुरा मथानी इस राइटिसा एडिस विलेज कुमारघाट सब डिविजन कुमारघाट आरडी ब्लॉक नि के चिनिबो दा दशरथ देबबर्मा बोंरो प्राक्तन चेयरमैन बों हठात किमिया कि स्ट्रोक नि पैरालाइसिस थाहा जों त्रिपुरा मथानी ये बोनो चुबा चुसारि लेफैयो माइरं जे माइमो रां आबोदिं खिये अमाउंट तो जे माइमन जरा जों या फाइदि फैबाय हा इनखे जों बुनो हजार लाख ले चुबा चुरि माइया जे या चुब मदे चिनु एक्टिव वर्कर त्रिपुरा मथानी ये जे चुलाई मदे के जों दैलाय हा प्राय 40-50 केजि ति माइरं रां फनो 4-5 हजार फैनो इनखे आबोदिं के चिन बुबाग्रानि माइ समो बिनि आइडियोलॉजी नो फॉलो के न जों गोसा कुफुर नाइले यावइनाय जे चिन मथानी ये चिन दफानी ये जे असुविधा क्लाइ तंनाय न जों बोदिं के न चुबा चुरिले मा अब माइसु ए न जों तिनि रो चुबा चु तिनि दा चेयरमैन प्राक्तन चेयरमैन बुनो जों या फाइदिले फैजामी ताखौनो सिनेमो आइनि सिनेमो खाय बुंखे चंद्रमाणिक रियां इस राइटिसा एडिसि विलेज नि ताव मॉनिटरिंग कमिटी चेयरमैन हिसाब आनो सिलेक्ट खे होइले हा एप्रूव उंगे फाइके न सरकारि बाबे अब कार्यकारी उनाय ताखौ बुंके नेन सिनेमो बुफाय नखलाय जाओ गाय भाई तिनी जे मथानेनि आथिनि आदं संरं बा जोंबो मथानि कर्मी जानो भाई सिनि खाबाक्सा याप्रि थानसा जे महाराज आइडियोलॉजी न नाहाला जाओ मथाने अंगै जे मानजामानि चुबा चुर फाइ माने बेलाय ना हामबाय आसुंनो आनि खबर मथा